खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दासान्दि मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव लोब दावबायारिफ्रा थांनायखौ नुनो मोननाय जादों बेनिखायनो क'क्राझार जिल्लानि सिखोना जोहोलाव माहारियारि पार्कआवबो गोख्रों सिग्रोमनाय जादों द्वितीयनि बानजायनायाव गोख्रों सिग्रोमनाय जादों जौ लोंनानै गारि सालायनायखौ लानानै सिग्रोमनाय जादों आरो नांनायनि बांसिन गोख्रैथिजों गारि सालायनायखौ हमनो थाखायबो जायगा लेजार स्पीड डिटेक्टर केमेराफोर लागायनाय जादों दिग्लि फरेस्ट गेटनिफ्राय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थांनाय लामायाव गारिनि गोख्रैथिखौ जाहाथे घन्टासेयाव 20 किल'मिटार गोख्रैथिजोंल' सालायो बेनि थाखाय खावलायो क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाना आरो बे खौरांखौ जाहाथे जेरावबो गोसारहोयो बेनि थाखायबो खावलायदों मानो होननानै बुङोबा दासान्दि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव लोब सुबुंफ्रा नुजाथिहैदों आरो 80% गुबुन जिल्लानिफ्राय बेयाव फैयो होननानै फोरमायथिदों हान्थामेला बिफाननिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ जाहाथे आब्रुथियैनो दैदेनलांनो हायो बा सालायलांनो हायो बेनि थाखायनो बे गोख्रों नेम निथिखौ लाबोनाय जादों बा खालामनाय जादों होननानैबो फोरमायथिया हान्थामेला बिफाननिफ्राय थांनाय बिटिसि बिसायख'थियाव UPPL राजखान्थि दोलोआ गाज्रि जेनदोंब्लाबो मुसलपुर बियाबाव UPPL दोलोनिफ्राय देरहासार जानो हादोंमोन नाथाय बे मुसलपुर बियाबावबो दा UPPL दोलोनि सोरलां बोरलां थासारि मुसलपुर बियाबनि सिङाव थानाय UPPLनि गासैबो बिबानाव थानाय सोद्रोमाफोर जयैनो मैयानि सानाव रिजाइन होबाय बुथ कमिटिनिफ्राय लानानै प्राइमारि ब्लक लेभेलनि बिबानाव थानाय UPPLनि गासैबो सोद्रोमाफोर गासै सा 365 सोद्रोमाफोरा UPPL दोलोनिफ्राय रिजाइनखौ होबाय होननानै फोरमायथियो MCLA राकेश ब्रह्म बिथाङा MCLA राकेश ब्रह्मआ UPPL दोलोनिफ्राय एंगारनायनि उनावनो बिथांमोन गासैयाबो रिजाइनखौ होबाय बेखौ लानानै राकेश ब्रह्मआ फोरमायथियो दि बे समाव UPPLआ लोरबां थासारियाव दङ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव जेरैबायदि UPPLआ जेनदों आरो 2022 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव जेरैबायदि UPPLआ जेनदों बेजोंनो बुजिनो हायो बिटिसिनि रायजो राजाफ्रा UPPLखौ नेवसिदों मुसलपुरनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय रुलिं गभर्नमेन्टआव थानाय बबेबा मोनसे दोलोजों थानो नांगोन बबेयाव थानाय जागोन बेनि सायाव साननानै थि खालामनाय जागोन होननानै फोरमायथियो राकेश ब्रह्मआ UPPLनि लोरबांखौ गुबुन MCLAफोराबो हमनो हादों बेनिखायनो आंखौ आवगायलांनो होदों आरो जोंबो नोंजोंनो दङ होननानै बुंथिदों बिथांमोनहा होननानै फोरमायथियो MCLA राकेश ब्रह्मआ जोंहा मुसलपुर बियाबनि सिङाव थानाय UPPLनि बिबानगिरिफ्रा UPPL दोलो एंगारनायनि उनाव बिथांमोनहाबो बुंथियो दि UPPLनिया इयुन गैया 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थियाव UPPL दोलोआ 5 बोसोर सोरखार थानायनि उनावबो बा थासेयावबो मोनस्नि मासेयावल' देरहासार जानो हादों आरो 2022 मायथाइनि बिधान सभायाव 7 MLA थानायनि उनावबो UPPLनिफ्राय सासेबो MLAआ देरहासार जानो हायाखै 5 बोसोर सोरखार थानायनि उनावबो बेजोंनो हमनो हायो UPPLनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा गोजोनाखै बेनिखायनो रायजो राजाया UPPLखौ नेवसिदों जायनि थाखाय UPPLखौ जोंबो नागारदों होननानै फोरमायथियो UPPLआव थानानै समाजनि खामानि मावनो हानाय नङा बेनिखायनो जोङो UPPL दोलोखौ एंगारदों होननानै फोरमायथियो UPPLनि बिबानाव थानाय सोद्रोमाफोराबो मानसि बुथारग्रा आसिफ आली बा रस आलीखौ आसाम पुलिसआ मैयानि सानाव एनकाउन्टार खालामबाय जायजों थैनो गोनां जाबाय आसिफ आली बा रस आलीआ फोरमायथिनो गोनां दि नलबारिनि गंगापुराव आसिफ आलीआ आसुनि सोद्रोमा मधुर्य बर्मनजों लोगोसे सासे सिख्लानि सायाव गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन जायजों मधुर्य बर्मना जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो सिख्लाया जोखोम जानो गोनां जादोंमोन 17 बोसोर बैसोनि बिनानाव सोमोन्दो जानायजों स्कुटिजों बाजारनिफ्राय जयैनो न' फारसे फैबाय थानाय समावनो आसिफ आलीआ सानैनि सायावबो गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन जेराव मधुर्य बर्मना थैनो गोनां जादोंमोन आरो हिन्जावसायाबो गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादोंमोन जाथायनि उनाव खारखुमानानैबो दंमोन दुथां रस आलीआ उनाव पुलिसआ नागिरनानै मोननानै मैया दुथांनि सायाव एनकाउन्टारखौ खालामदों जेराव गोब्राब जोखोम जादोंमोन दुथाङा उनाव देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनायाव जोबथा हांखौ लाहैयो फोरमायथिनाय बायदिब्ला रस आलीआ हिन्दु सिख्लाखौ मोजां मोनोमोन नाथाय सिख्लाया रस आलीनि मोजां मोननायखौ नेवसिदोंमोन जायनि जाहोनाव रागा जोंनानै रस आलीआ बा दुथां आसिफ आलीआ
सिख्लाजों लोगोसे मधुर्य बर्मननि सायाव गाग्लोबदोंमोन जायजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन मधुर्य बर्मना आरो सिख्लायाबो जोखोम जानो गोनां जादोंमोन बे जाथाय जानायनि उनावनो नलबारियाव गोबां दुंहाव थासारि जादोंमोन दुथां आसिफ आलीनि सायाव एनकाउन्टार खालामनांगौनि गोख्रों दाबि खालामदोंमोन रागा जोंनाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेनि उनावनो पुलिसा गोख्रों नागिरनानै आसिफ आलीखौ हमनो मोनदोंमोन बेनि उनाव एनकाउन्टार खालामदों आसामनि मन्थ्रिनि बिबान होनाय हाबाफारिया जानो गेजेराव माखासे सानल' आद्रा दंसै फैगौ 5 जुनावनो आसामनि एमएलएफोरनो मन्थ्रिनि बिबान होनाय जागोन नाथाय मन्थ्रिनि बिबान होगोननि माखासे सान सिगांसो एमएलए बिस्वजित दैमारिनि सायाव बा एमएलए बिस्वजित दैमारिनि हेंथा बायदि खौराङाव गोसारगासिनो दङ बिथांनि सायाव जाख्ल'नायनि अजद आयेन बेरेखायै साख्रियाव थिसननायनि अजद बायदि बायदि अजद गोबां अजद सिखांदों बिस्वजित दैमारिनि सायाव बेखौ लानानै क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय पर्बतजरा मण्डल बिजेपिनि मावख' आफादगिरि अन्तेश्वर राभा बिथांनि दैदेननायाव मोनसे खौरांगिरि मेल हांख्रायो बिथांमोनहाबो बेखौ लानानै सोंथि खालामोदि मन्थ्रिनि बिबान राननो थाखाय गेजेराव माखासे सानल'सै बिनि गेजेरावसो मानि थाखाय बिस्वजित दैमारिनि सायाव गोबां खौरां फोसावनाय जादों होननानै सोंथि खालामो थांनाय 5 बोसोराव मानो बेनि सायाव सावरायनाय जायाखै बा बिसार खालामनाय जायाखै होननानै सोंथि खालामो दानि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास आरो बिस्वजित दैमारिनि गेजेराव बेले-बेजे सोमजिहोनो थाखाय सोरबा थामथि सुबुङा नाजादों जानो हागौ बेनि सायाव नायबिजिरनाय जानो नांगौ होननानैबो बुंथियो बिथांमोनहा आरो बिटिसिनि जौगानायनि थाखाय बिस्वजित दैमारिनो मन्थ्रि होनो नांगौ होननानैबो दाबि खालामो बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोनि सुख'हायै खहा बिजनि जिल्ला UPPLनि आफादगिरि आरो एबसुनि बारग' दैदेनगिरि फनिन बर' बिथाङा आरो बे बुहुमाव गैलिया गोलाव समनिफ्रायनो बिथाङा गावनि देहाखौ फाहामथाय लागासिनो दंमोन नाथाय मैयानि सानाव बिथाङा जोबथा हां लाबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव बिथाङा मैयानि सानाव जोबथा हां लाबाय एबसुआव थानानै बिथाङा गोलाव सम खामानि मावदोंमोन गुबुन गुबुन बिबानाव थानानै खामानि मावनायनि उनाव एबसुनि बुंथिगिरिबो जादोंमोन फनिन बर'आ बिजनि बर' बाजार खाथ्रिबारि गामिनि थागिबिमोन बिथाङा मैया जोबथा बिदाय होबाय बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे UPPL नखरनि सोद्रोमाफोर आरो समाजनि सुबुंफोरा मैयानि सानाव समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों जोबथा बिदायखौ होबाय पर्बतजरा महकुमानि बग्रेबारि पुलिसा फिन 4 दायनिगिरिफोरखौ आयेन बेरेखा दंफां खावनायनि दायाव हमदों पर्बतजरानि जंगिर किल्लानि सिङाव थानाय छत्तागुरि आरो खारखारि ओनसोलाव मोनसे स्पेशल अपारेशन खालामनाय जादोंमोन जेराव 4 दायनिगिरिफोरखौ दंफां सिखावजों लोब्बा थानायनि दायाव एरेस्ट खालामदों मुंफोरा जाहैबाय मजुद्दिन शेख शाहिनुर इस्लाम साहिद आली आरो पाशान आली 4खौबो हमनो हानाय जादों आरो 4बो छत्तागुरिनिनो जांगिरे किल्ला पार्ट 2 गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दायनिगिरिफ्रा बेसेन गोसा दंफां जेरै साल दंफां सिगुन दंफां बेफोरखौ दानफायनानै बेंगलसिम दैथायहरोमोन आयेन बेरेखायै बेखौ मिथिनो मोननायनि उनावनो पुलिसा 4खौबो एरेस्ट खालामदों आरो दा बिसोरनाव सोंनाय फिनाय लानाया गोख्रोङैनो जागासिनो दं होननानै पुलिसा फोरमायथिदों गिख्रंथाव बेफ्रुनायजों सा 46 सुबुंनि जिउ खहा आरो सा 74आनो जोखोम जानो गोनां जादों हाजो सिफायनो थाखाय गंसे बिल्डिंआव गोबां बेफ्रुग्रा बारुदफोरखौ जयै दोननाय जायोमोन बेयावनो बेफ्रुदों जायजों बे दुखुनांथाव जाथाय आरो गिख्रंथाव जाथाया जानो मोनदों टें नेशनेल लिबारेशन आर्मिनि कन्ट्रलाव दोननाय जायोमोन बे बेफ्रुग्रा बारुदफोरखौ म्यानमार चाइना बर्डाराव थानाय खुंथाब गामियाव जानो मोनदों बे जाथाया बेफ्रुग्राया ओरैबायदि गोख्रोंमोन दि बेफ्रुनायजों बिल्डिंआ गासैबो गुरुबजोबनायजों लोगोसे खाथि खाला थानाय 200 नखरानो बायनानै सेवहांगार जादों जेराव गथ' गथाय आइजोफोर गासै सा 46आ जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 74आ जोखोम जानो गोनां जादों बे गिख्रंथाव जाथायाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि HS फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ स्ट्रीम हिसाबै आर्टस थागोन गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि राहा दङ मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा आलदायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनायनिबो खाबु दङ बेनिख्रुइबो आरो मोनसे गोजोनथाव खौरांसिनबावा जाहैबाय जायफोर फरायसाफोरा 75%
बा 75% बा बिनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादों। बिथांमोन साबा फरायसाफोरनि थाखाय फरायनायजों लोगोसे जानाय थानायखौबो बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101488399। बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनानै मोजाङैनो सावरायनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।